लाइजों दाउ बेदर संनि र' मार गोजौ गेसाबो खामफ्लाय लानासो नै खामफ्लाय लानासो गाखोखायो थाव दुंदों र' दुंहोदों मैगं बासिदों सासेया पियाज सेरबाय दै सामब्राम गोजा गाखोलायखायो खामफ्लायाव मार गियो आं सेदेर जानो मोखाङाव मेगनाव हाबजानो गियो मेगन खाना जाबा सोर लांगोनथाय ने ना मा होनो नानि मेगन खाना जाबा सयथि गिनांगोनहाय रावबो लांनाय नङा होनदो हाइजें मोनबाय दा थाव सेरजेनबाय र' मा जानो सानैल'खा बिब' बिनानाव सानै होख्लायनोसै जा जानाया जासुलि नालाय ना गोथाव नुदोंना जि गगा मोनबाय आङो एदि बांद्रायगोन लाइखौ होजेनबा जि बुरजा नुनायमोनहाय ओमफ्राय उनाव जि एसेल' जाखाबाय बाब्रे सानैल'आवनो मार बुरजा लाइ दाउ बेदर बांद्रायाथ' गाबोनबो जानो हागोन न' रेबथोंहाय संनोबोथ' रोंलायलाङा बारा बा बरिया मार गोथाव मोदोमखाबायहाय नानि गगा मोनबायना नोङो जानोसो लुगैलायसिगोन बे आंना नायग्राफोरा जानो लुगैना दे नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां ब्लग भिडिअ लाबोफिनगोन आङो बेयो जास्ट ओरैनो मैया मोनानि ओंख्रि संनायखौ आङो ससे खालामनाय जाबाय आरोना गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो